खुलुमबाय बयखौबो दा बे समाव आं दंफैयो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सकि पिकनिक स्पट बे गेटआवहाय दा दिनै आङो सकि पिकनिक स्पटआवहाय थांनानै आङो नोंथांमोननो माखासे आपडेट दिन्थिनो थाखाय सानदों दा सकि पिकनिक स्पटआवहाय जायगाफ्रा माबायदि बेफोरनि थासारिनि सोमोन्दै नोंथांमोननो आङो माखासे आपडेट लाबोगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय Mankasar. दा बे समाव सफैनो हाबाय पिकनिक जाग्रा जायगायावहाय बे जायगाखौनो होनो मानास सकि इक' टुरिजम पिकनिक स्पट नोंथांमोना नायनानै ला दैफ्रा जि स्राय स्राय बोहैनाय खाथियावनो हाजोजों बेसेबा समायना मिथिंगायारि गाबजों बुंफबनाय नोंथांमोना जायफ्रा गोसो गुदुं जायफ्रा पिकनिक जानो बा दावबायफैनो गोसो गुदुं नोंथांमोनाबो बेवहाय फैनानै पिकनिक एबा लावखार ओंखाम जाफैनो हागोन बे मानास सकि इक' टुरिजम पिकनिक स्पटआवहाय फैनानै नोंथांमोना नुखादों नङा होमबा बिराद खालि जायगा दङ ओरैजाय नायथिं फुरा फुल जाजोबनानै दङ जानायफ्रा माने फुरा मानसि दङ आरोना ओरै गोबां ओरै नायनानै ला नोंथांमोना गोबां मानसिफोर दंफैयो बेवहाय गोजान गोजान दाब दाब जायगानिफ्राय बेवहाय लावखार ओंखाम जानो फैदों
मिथिंगाजों बुंफबनाय जेरैबो सोमखोर मिथिंगाया बेंखननानै लाखिनाय बे जायगाया बे समाव जोङो मोनथिनानै लादिनि बे मानास चौकी इक' टुरिजियाम पिकनिक स्पटनि मेन सामलायगिरि बिथांनिफ्राय फोरमायदो गुबै बेवहाय जे पिकनिक स्पट जे बानायनाय जाबाय बिनि माबाखौहाय नोंथाङा गासैखौबो रायजो राजा बा नायगिरि बिथांमोननो फोरमायनानै गिबि गिबियावनो खौरां नायगिरि नोंथांनि चेनेलनि थ्रुयै नायगिरि बिथांमोननिसिम गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। आं टुरिजम नेहाथारि हिसाबै टुरिजमनि जिखिनि टुरिस्टखौहाय एट्राक्ट खालामनो हानाय जाखिनि जोङो बे समावहाय इनिशियेल स्टेज जिहेतु जोङो बोरै हायो बोरै हाया जोङो जुजिदों। दा बे हिसाबै जोंहा सेल्फि पइन्ट हिसाबै जोंहा नै खाथिनिनो नानिमोना बेखौ बावहाय लाबोनाय जादों। स' बेजों मोनसे इउनिक जोङो नायनो गोनां जिनिसा बेनो जे मोनसे डाइभारसिटिखौ श' खालामनाय जादों। दा बे डाइभारसिटि हिसाबै जोंहा मोनसे ट्रेडिसनेल जिथु जोंनि सिमासेयाव थानाय भुटान हादोरनिबो ड्रेस गाननायखौ नोंथांमोना नुनो हागोन। नैबे नानिया गानदों। बेनिफ्राय जोंजों लोगोसे जिहेतु नेपालि कालचारनिबो ड्रेस श' खालामनाय जादों गुरुंनिफ्राय आरो जोंनि बर'नि दख'नायाबो श' खालामनाय जाबाय आरो मोनसेया मामोनलाय बियो तामांनिबो श' खालामनाय जादों। स' बे अनलि सेल्फि पइन्टल' नङा मोनसे मेम'रि हिसाबैबो थालांगोन जे जोंनि बिटिसियावहाय बा जोंजोंहाय सोर सोर थाफायो जोंजों डाइभारसिटि मोनसे कालचारखौ जोंजोंहाय गोरोबलायनानै बिथांमोना जोंजों दिनैनि समावहाय सोलिगासिनो दङ बेखौ मोनसे श' खालामनायबो जादों आरो प्लास मोनसे रिसर्सबो बियो दिनै नानिमोना बे इनिसियेटिभखौ लाना फैदों जे सेल्फि पइन्टजोंबो जोङो रांखावरि एसेब्लाबो आरजिनो हायो। नैबे जिनिसखौ दिनै नानिमोना दिनै देखायबाय जे जोङो सेल्फ डिपेन्डेन्ट जानानैबो जोङो बे समावहाय सोलिलांनो हायो। बेखौ जोङो नैबे सावगारिजों नोंथांमोना स्पस्ट' नुनो हागोन। बिथांमोननि जे मोनसे थांखि लानाय बे जोबोद मोजां आरो बिदिनो जों टुरिजम साइडआव इक' पार्कखौ जिथु आं नोंथांमोननो दिन्थिखाबाय आरो बिदिनो नैबे जिप लाइनखौहाय जोंना सोलोंनो गोनां दङ आरो हायोबा पेराग्लायडिंनिबो जोङो सेस्था खालामनांगौ। जायफ्रा इन्टारेस्टेड स्किल डेभेलपमेन्टनि थ्रुयै बिथांमोना माखासे ट्रेनिं बा बेबायदि एडभान्टेजखौ लानानै फैयोब्ला जों टुरिजम साइडखौहाय मोजांसिन आरोबाव डेभेलपसिन जौगाहोनो हाबावगोन होननानै आं सानो। दा बे नोंथांमोननियाव जिथु बे पिकनिक स्पट बेवहाय फैनो थाखाय नोंथाङा नोंथांनि एड्रेसफोरखौहाय बे ओनसोलनि एड्रेस फोरमायनो हागोन नामा? एड्रेसा जोंहा मोनथाम रुटजोंहाय फैनो हायो। सानजा सोनाब मोननै डाइरेक्सनखौ आं फोरमायनो लुगैयो। फार्स्टआवनो सानजानिफ्राय फैयोब्ला नोंथांमोना ओरै कुमारिकाटा बा जायफोरा उदालगुरिनिफ्राय फैयो रङिया मा डिस्ट्रिक्ट गोलैयो नोंथां? जोंना बाक्सानि जोबथारनाय सिमा होनजायो आरो भुटान बर्डार। बेनिफ्राय ओरै बारलांबा तामुलपुर डिस्ट्रिक्ट मोनहैबाय। स' फार्स्ट रुटआ रङिया जानानै फैनो हागोन। जायफ्रा गुवाहाटि उदालगुरि सनितपुरनिफ्राय फैयो रङियानिफ्राय डाइरेक्ट तामुलपुर हाबनो हागोन। तामुलपुरनिफ्राय कुमारिकाटा बेनिफ्राय नोंथांमोना सोनाबहा फैनांगोन नबस्ति मोनगोन। नबस्तिनिफ्राय साहा दावखोबोनानै सुबनखाटा मोनबानो जोंनि पिकनिक स्पटखौ सफैनो हायो। ओरैहाय सोनाबथिंहाय फैयोब्ला नोंथांमोना हाइवेजों फैबाय थादो। टिहुनिफ्राय ओरै कदमतल मोनगोन। कदमतलजों हाबनोबो हायो। बेजों हाबाबा सिदा बरमा फैबानो जाबाय। बरमानिफ्राय साहा दावखोबाय थाबानो निकासि मोनगोन। निकासिनि एकदम ओरै सोनाबजों दैमा मोनसे बारनानै फैब्लानो सुबनखाटाखौ मोननो हागोन आरो बे पिकनिक स्पटसिम सफैनो हायो। आरो सिदा जायफोरा फैयो ओरै मुकालमुवा नलबारि जानानै धमधमा जानानै बागानपारा आरो सुबनखाटा सफैनो हायो। दा गुबुन गुबुन जायगायावहाय जेनेबा गोजान गोजान सनितपुर डिस्ट्रिक्ट अदालगुरि बा धेमाजि नगावफोरनियाबो गोबां दावबायफैनो गोसो गुदुं जानानै दङ थायो बेबायदि मानसिफोर बहुद। दा बिथांमोनजों बा बिथांमोना आसा खालामो दे जामबुं नाम्बार बा कन्टेक्ट नाम्बार मोनोब्ला मोजां जायो होननानै आरोना आसा खालामनानै किसुमाना दङ। दा बिनि सायाव नोंथाङा नोंथांनि जामबुं नाम्बारखौ फोरमायनो आंनि जानबुं नाम्बारा 8011249310। नोंथांमोना एडभान्स गोजाननिफ्राय फैनाया जिहेतु बेवहाय एसे लेटलि मोनफैगोन नालाय स' बिनिखायनो किसु जायगाफोरखौ मोनस्लाबा जायो। दा बेवहाय जोंहा मोनसे VIP बुकिंबो दङ। नोंथांमोना आंनि कन्टेक्ट नाम्बाराव फन खालामनानै जायगाखौहाय बुकिं खालामना दोननो हागोन। नोंथांमोननि स्क्रिनाव जोङो माखासे जोंनि पेजनिबो लिंकफोरखौ होनानै दोननाय जागोन आरो लोगोसे कन्टेक्ट नाम्बार आरो डिटेल्स आरो कमप्लिट रुट डिटेल्सखौबो होनाय जागोन। बेवहाय हर थानो हानायनिबो जायगाथ' नोंथांमोना खालामनाय जादों। नाइट हल्ड खालामनो थाखायबो जोङो रिसेन्टलि इक' पार्क हिसाबै दा नै फैगौ नैबे ख्रिस्टमासनि सानसे सिगां जों बेखौ बेखेवगोन आरो अलरेडि जोंहा मोनसे एक्जिस्टिं गेटनि सेरावनो
इक' केम्प अलरेडि दंखायो बाहायबो कन्टेक्ट खालामनानै नोंथांमोना फैनानै थाफैनो हायो जायफोरा सनितपुर जिल्लानिफ्राय फैयो बा गोजान गोजान जायगानिफ्राय सानसेयाव फैनानै थांफिननो हायै जायगानिफ्राय फैयोब्ला जोंनि जायगाखौ नायफैनो हागोन आरो बिनि थाखाय जोंनि केम्प साइट एरिया आरो दा नै गोदानै अपेनिं जागासिनो दङ पार्क इक' पार्क बाहायबो कन्टेक्ट खालामना फैनो हागोन बेवहाय दावबायफैगिरिफोरा जों माबाफोर मासुलफोर होबाय बायनांगौ जागोन नामा बेनि सोमोन्दै नोंथाङा मा फोरमायनो सानदों औ माखासे भलेन्टियार फिस लानाय जायो नोंथांमोना रिभार साइड ट्रेकिं हिल्स ट्रेकिं बा नाइट स्टे खालामनायावहाय किसु भलेन्टियारनि चार्जखौहाय एसे लानाय जागोन भेहिकेल एन्ट्रिनि चार्ज एसे लानाय जागोन बे एन्ट्रि फिसखौ लानाय जाहोनानो जाहैबाय जों माखासे साखोन सिखोन लाखिनायनि थाखाय फोसाबनायनि थाखाय पार्किं स्लट नोंथांमोननो पार्किं एरिया स्पेस होनायनि थाखाय बेनि थाखाय एसे चार्ज लानाय जायो आरो चार्जआ मिनिमाम नोंथांमोना टु हुइलारजों जुदि फैयोब्ला 50 रुपिस आरो 4 हुइलार ओरैनो सिडान एसइउभि बा 300 200 चार्ज खालामनाय जायो ओमफ्राय बासावहाय 600 चार्ज लानाय जायो बेखिनियानो दा बेवहाय एरेबेल आरो डिपासारनि टाइमनि खोथा दङ दा मर्निं खैथासोआव बेवहाय हाबफैनो हागोन आरो बिनिफ्राय मोनाबिलिनि खैथासो समसिम बे पिकनिक स्पटखौ अपेनै दोननाय जायो फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय मोनसे आरो जोंनिबो मोनसे माखासे स्ट्रिक्ट गाइडलाइन बा रुल्स हिसाबै जिहेतु फरेस्ट ओनसोल मर्निं एन्ट्रि टाइमा 9 AM ओमफ्राय एक्जिटआ 4 PM लानाय जादों गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम नायगिरि जायफोरा दावबायफैनो गोसो गुदुं नोंथांमोना नैबे स्क्रिनाव होनाय जानबुं नम्बरावहाय कन्टेक्ट खालामनानै बिथांजोंहाय सावरायलायनो हागोन फैनायनि सिगाङावहाय स' दा बे समाव जोङो मोनथिनानै लानि सिस्टारमोन दङ उन्दै उन्दै जालु बिनानावमोन दङ दा बिनानावमोननिफ्राय जोङो मोनथिनानै लादिनि जे सिस्टार नोंनि ड्रेसा मा हारिनि आंनि मुङा तुलुमनि नार्जारि ओमफ्राय नोंनि दाबायदि ड्रेस बेखौ मा हारिनि ड्रेस होननानै बुंनाय जायो भुटानिस ककिरा दा नोंखौ गावखौनो बिदि सर्ट दिखुननानै आरो माबायदि नांदों मोजां मोनदों सिस्टारनिया नामा मा ना आंनिया जुमुना बर' आरो आं दा ड्रेस गाननाया तामां ड्रेस आं बेखौ गाननानै जोबोर कम्फर्टेबल मोनदों गोजोन्थों खुलुमबाय आंनि मुङा निता ब्रह्म बे ड्रेसा जोंनिनो बर' ड्रेस खुलुमबाय आंनि मुङा सुसुमि बसुमतारी आं दा ड्रेस गाननाया नेपालि मागरनि बे ड्रेसखौ गाननानै माबायदि मोनदों गाननानैथ' ओरैनो मोजां मोनदों दा बेयाव दावबायफैगिरिफोरनिफ्राय जे सिस्टारमोना माबायदि अनसायनायखौ मोननो हादों जोङोथ' मोजां अनसायनायखौनो मोननो हादों गोबां मानसिफोरानो जेनेबा बेफोरबायदि तामां ड्रेस बा भुटानिस बेफोरबायदि ट्रेडिसनेल ड्रेसफोरखौ गाननो लुबैनानै थायो आरो जेनेबा गावबागाव गाननो थाखायबो गावबागाव माने पार्सनेलि बायनानै गाननो थाखाय बेफोरनि बेसेना एसे माने बारा जायो नालाय ओमफ्राय बेयावहाय बेरायनो फैनायजों लोगोसे माबा मोनसे मेम'रिस थागोन आरो गाननो लुगैखानाय थायो जेराव बेफोरबायदि नेपालिस ड्रेसफोरखौ बुहुत मानसियानो माने गाननो लुबैयो गाननानै माने फट' लानो हागोन आरो ना ओमफ्राय मोजाङानो मोनदों होनदों गोबां मानसिफोरानो गोजोननाय थाबाय सिस्टारमोननिसिम